हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव गासैखौबो गोदानै भेकेन्सि सफैदों नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बेनिफ्राय मबाइलाव बोरै एप्लाइ खालामो भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम आं नोंथांमोननो माखासे डिटेल्सखौ होगासिनो दङ आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला बेबायदि जबनि आपडेट मोनबाय थानो आंनि चेनेलाव जेब्लायबो आसाम पुलिस इन्डियान आर्मि एसएससि इन्डियान आर्मि आपडेट फैथ'वाखै फैबा होगोन दा बेनिफ्राय जों हम पेजाव फैयोब्ला जोंहा माखासे मोनदों अपसन बेनो जाबाय नटिफिकेसन 15 फेब्रुवारियाव गोदानै फैदों लेटेस्ट जि नोंथांमोना नुनो मोनदों 441 भेकेन्सिस मेसेन्जार दङ बेनिफ्राय कारपेन्टार दङ APRO दङ बेनिफ्राय गोबां रोखोमनि पस्ट दङ ड्राइभारबो दङ स' नोंथांमोना सोर इलिजिबल जायो बेयावनो जायफ्रा भिडिअ नायाखै डिसक्रिप्सनाव लिंक दङ बेयाव थुनानै डिटेल्सखौ नायफिनजोब अब्लानो क्लियार जागोन बेनिफ्राय आइ बाटनावबो नोंथांमोना लिंक मोनगोन थुनानै नायबानो जाबाय दा जों एप्लाइ खालामबा मा खालामनांगौ अनलाइन एप्लिकेसन पर्टेलाव थुनांगौ बे अनलाइन एप्लिकेसन पर्टेलाव थुनाय लोगो लोगोनो जोंहा एप्लाइ प्रसेसआव थांनो हायो आरो जायफ्रा सिगाङावनो एप्लाइ खालामखाबाय बे मोनसे आइडियानो लाइफ टाइम सोलिगोननो बेनो जाबाय 2022 आव जेसेबांनो आसाम पुलिसनि साख्रि ओंखारगोन बे सेम आइडिजोंनो माल्टिपल पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन बे जाबाय नोंथांनि इलिजिबिलिटिनि सायाव सोनारगोन बेनिफ्राय जायफ्रा गोदान एप्लाइ खालामनो सानदों रेजिस्टार खालामनांगौ आरो नोंथांमोना मोजाङै खालामना लाबानो जाबाय बेखायनो मबाइल नाम्बार बेनिफ्राय इमेल आइडिया थाथारनांगौ मोजाङै एप्लाइ खालामना ला दानि जों एप्लाइ अनलाइनाव थुनांगौ गाहायाव स' नोंथांमोना बे अपसनाव थुनाय लोगो लोगोनो जोंहा रेजिस्टार एबा लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनो हायो आरो जायफ्रा आइडि दंखायो स' नोंथांमोना मा खालामनांगौनो लगइनाव थुनानै जोङो खालामनो हायो एप्लाइ बेनिफ्राय जायफ्रा गैया रेजिस्टार नावआव नोंथांमोना अपसनाव थुनांगौ आरो बे रेजिस्टार नावआव थुनाय लोगो लोगोनो जोंहा गुबुन प्रसेसआव थांनो हायो जोङो रेजिस्टार खालामनानै लानो हायो दा बेखाय फट' साइजआ नोंथांमोना नुनो मोनदों 450 केबिसिम मेक्सिमाव हागोननो जिपिजि पिएनजिबाबो जागोन नाथाय फट'आ लेटेस्ट जानांगौ 2022 हायोब्ला नोंथांमोना होनानै हो स' बेनिफ्राय साइना सिगनेचारा नोंथांमोना ब्लेकजों होथार ब्लेकजों होनानै व्हाइट पेपाराव स्केन खालामनानै आपल'ड खालाम फट'आ बेकग्राउन्डआ गुफुर हायोबा बेनिफ्राय मेक्सिमाम साइजआ जाबाय सिगनेचारा 100 केबिसिम डकुमेन्ट्सआ पिआरसि नांखाया बेनिफ्राय नोंथांमोना जि दं होजोबनो हागोन जि अपसनाव मोनो बेखौनो होनो हागोन बाट पिआरसि नाङा दानिया स' बे क्लियार जाबाय दानिया डकुमेन्ट्सनि आपल'ड साइजआ जाबाय केबिया 300 केबि खालामनांगौ नोंथांमोना पिक्सेलफोरखौ गोरोबना हो अब्लासो जागोन दा जोङो रेजिस्टार खालामबा फार्स्टआव नोंनि नाम फादार्स नेम मादार्स नेम फन नाम्बार एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बारखौ नांथारगौ बेनिफ्राय हाइस्ट क्वालिफिकेसना नोंथांमोना मा दङ बे अपसनाव थुनानै 8 पास बा 8 पासखौ होनो हागोन बेनिफ्राय एचएस बा एचएसखौ होनो हागोन ग्रेजुवेट बा ग्रेजुवेट होनो हागोन जायखिजाया नोङो मेक्सिमाम बेसेबां फरायनाय दङ पास जानायखौ होनदों नोङो पास खालामनायखौ होनदों आरो बेसेबां पास खालामनाय बेखौ नांगौ डिस्ट्रिक्ट नोंथांमोना पार्मानेन्ट डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो बे अपसन गोबां दङ जायखिजाया तामुलपुर गैथ'वा दायो स' तामुलपुरखौ लायोबा 35 डिस्ट्रिक्ट जाबाय दायो प्रेजेन्टआवहाय बेनिफ्राय नोंथांमोना एसटिपिआव होदो बेनिफ्राय बार्थडेखौ होनानै जायखिजाया आं बेयाव सेलेक्ट खालामग्रोबाय प्रसेसखौ दिन्थिग्रोबाय बेनिफ्राय टिकमार्क होदो बक्सआव बेनिफ्राय रेजिस्टार खालामदो अब्लानो जोंहा रेजिस्टारा जाना फैसिगोन नाथाय मोजाङै नायफिनजोब जाहाथे मिस्टेक जायै बायदि दानिया जेब्ला आइडि मोनबाय थ' जोंहा लगइन खालामदो बे लगइन अपसन दङना बे लगइनाव थुनाय लोगो लोगोनो जि नोंथांमोना लगइन खालामनानै ओंखारो बेयावनो होनो हासिगोनलाय एप्लाइ थ' बेनिखायनो जोङो फन नाम्बारजों बार्थडेजों होनानै लगइन खालामनांगौ अब्लानो नोंनि प्रफाइला शो जासिगोन नोंनि फट' गासैबो डिटेल्सआ शो जासिगोन बेखायनो जों बे फन नाम्बार जोंहा रेजिस्टार जानाय फन नाम्बारखौ होदो बेनिफ्राय डेस्कटप खालामबा डेस्कटप साइडआव थुनांगौ नोंथांमोना 3 डट्सआव थुनानै अब्ला मोजां जायो खामानि मावनो साबसिन जायो मबाइलावहाय दा बेखायनो जोङो दानिया फन नाम्बारखौ एन्ड बार्थडेखौ होनानै लगइन खालामसै फैदो स' दायो लगइन खालामनाय लोगो लोगो बेयाव नोंनि प्रफाइला शो जाबाय नोंनि फन नाम्बार नोंनि नाम क्वालिफिकेसन बार्थडे गासैबो बेयाव शो जाबाय दानिया थ' नोंथांमोना फट'बो मोनखागोन थ' खायसेना फट' फैयाबा मालाबा टेकनिकेल इसु जायो जेबो नङा एसे गाहायाव बोख्लायबानो जाबाय एसे गाहायाव बोख्लायनाय लोगो लोगो सिरियाल नाम्बार 1 आव नाय दा बे नोंथांमोना नुनो मोनदों लिंकआ एक्टिभ जाथ'वाखैनो आरो बे लिंकआ एक्टिभ जागोन गाबोननिफ्रायसो जागोन होनना बेयाव बुंदों आं दायो भिडिअ खालामनाय समावहाय गाबोनसो जागोन होनना बुंदों बेखायनो नोंथांमोना बे लिंकआ एप्लाइ मोनसे अपसन ओंखारगोन जेब्लानोखि लिंकआ एक्टिभ जागोन अब्ला एप्लाइ अपसन ओंखारगोन बे जाबाय सोनारबावगोन नोंनि फरायनायनि सायाव बा नोंनि क्वालिफिकेसन नोंनि बैसोनि सायाव क्राइटेरिया गोरोबबासो एप्लाइ अपसन ओंखारगोन आरो बेनिफ्राय जायफ्रा नोंथांमोना नुनो मोनदों जे एक्न'लेजमेन्ट डाउनलड खालामनो हायो बेनिफ्रायनो लाइफ टाइम 2022 सिम नोंथांमोना लगइन खालामबाय थानानै एक्न'लेजमेन्ट डाउनलड खालामना लानो हागोन एबा एप्लिकेसनखौ डाउनलड खालामना लानो हागोन आरो जेब्ला बेयाव एप्लाइ लिंकआ ओंखारगोन अब्ला नोंथांमोननो गासैबो एप्लाइ प्रसेसखौ लाना फैगासिनो दङ बेखायनो नोंथांमोना नेथ'दो दा प्रसेसखौ नोंथांमोननो दिन्थिग्रोबाय डेट मिन्स नोंथांमोना जायफ्रा आइडि दंखायो दाखालि एप्लाइ खालामनाय बे सेम आइडिजोंनो लगइन खालामनानै प्रफाइलाव थांनानै एप्लाइखौ खालामनो हायो